जोंनि नुनायाव बिपिएफ दोलोआ देरहागोना फ्राय रोखा सियर 100% बुंनो हायो जोङो। आरो बेसेबां भटआव देरहागोन होननानै बुङोब्ला क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै 30 निफ्राय 80,000 बे गाहायाव 30 गोजौआव 80,000 बे डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो नुदों। आरो पार्टिनि एग्जिट पल आलादा बाथ्रा, जोंनि जानाखि जोंनि संगठनफोरनिफ्राय जोङो जा एनालाइसिस खालामनानै एग्जिट पल खालामदों, गाहायाव 30,000 गोजौआव 80,000 बेनि गेजेराव 40,000बो जानो हागौ, 50,000बो जानो हागौ, 60,000बो जानो हागौ। बेनि गेजेराव जोङो क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै बिपिएफआ देरहालांगोन बेखौ नुहुरदों। आरो दरं उदालगुरि हिसाबै बे समस्तियाव बिराद थाफ कन्टेस्ट जागोन बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। दा बाहाय बहुद खम मार्जिननि गेजेराव देरहालायनो हागौ। जोङो आसा खालामदों दरं उदालगुरि समस्तियावबो आउटसाइड बिटिसिआव जुदि थगायाखैबा जोङो मिनिमाम 30,000सो डिफारेन्सआवबो देरहानो हागौमोन। दलगाव समस्तिनि जानाखि एमएलए बिथाङा आगोल समाव बिपिएफखौ सापर्ट खालामदों, खिन्थु एसे लास्ट मुहुर्तआव एसे बोरैबा जादों होननाय खोनादों आउटसाइड समस्तिनि दलगाव समस्तिनि एमएलए एआइडिएफनिया। दा बेखौ नायोबा जोङो एसे बोरैबा जानो हागौ। खिन्थु जों आसा खालामदों दासिमबो फुरा नेक टु नेक फाइट कन्टेस्ट जागोन बिजेपिजों। आरो बोरैबाब्ला जोङो बावबो थमब्लेटबो थांनो हागौ दरं उदालगुरि समस्ति हिसाबै आउटसाइड बिटिसिनि भट शेयारा जुदि थगायाखैबा बिपिएफ दोलोखौ। बेखिनि आरो क'क्राझाराव जिहेतु रुलिं पार्टिनि केन्डिडेट रुलिं पार्टिनि केन्डिडेट सासेयाव बिपिएफआ माबायदि देरहागोनखौ मिजिं खालामदों? ओरैबायदि जादों, थारमाने दानि गभर्नमेन्टनि जाबानि सासन नैबे 3-3.5 बोसोराव जुदियोब्ला बिथांमोना मावनो नाजादोंबाबो मावनो हायैखौ नुदों। आरो आसाम सरकारजों गादब जानाय गासैबो बिथिङाव बिटिसि हिसाबै गावनि जिबायदि क्षमता दं बे क्षमताखौ बाहायनानै रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ, रायजोआ डाइरेक्ट बेनिफिट जानाय बेफोरबायदि पार्मानेन्ट एसेट्स जेनेबा इन्सटिटिउसनफोर लाबोनाय बिटिआर एकर्डआव इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, बाहायबो मोजाङै जायै इउनिभार्सिटि गायसननाय, बहाबा गिदिर गिदिर अनुस्थान लाबोनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि दारै बेफोरखौ जायै, फारसेथिं जोंनि ओनसोलनि जानाखि भेन्सार स्कुलनि भेन्सार कलेजनि मास्टारफोरनि साख्रि रेगुलार जानायनि समस्या बेफोर जायै, जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां थिखादारफोर दंमोन, बर', हारसा, बाङालि गासिबो बिसोरबो गोबां बिथिङाव खामानि दामानि मोनै डिप्राइभ जानाय, बायह्रानि मानसिफोर खामानि लांफैनाय बेफोरबायदिखौ नुनानै बिटिसि बाखि रायजोआ मोनसे खुद्रिनाय बोराबनाय फैदों। आरो बे बेलायाव साख्रि आवलाफोरनिफ्राय लानानै गासैबो खेथियग रायजो राजा, बर' बा हारसा भटार्सफोर, आदिबासियानो होन, बाङालि होन, राजबंसि होन, जों बेसेबांखिनाखि फिल्डआव गिदिंनानै नुदोंना बयबो बिपिएफनो भट होदों। बर' रायजो राजाफ्रा बिपिएफनो बांसिन भट होदों। आरो बेसिकेलि राजबंसि जनगोष्ठीनि खोथा बुङोब्ला जों बिसोरजोंबो बहुद टाचाव थाबाय थादोंमोन। बिथांमोनाबो बुंदों माखासे गोबाङानो टर्च लाइटआवबो थुदों, इउपिपिएलआवबो थुदों, बिपिएफआव थुदों। अभार भट हिसाबै मथा-मथि गावस्राजोबदों। राजबंसिनि भट, सावथालनि भट रावबो गथा मोनाखै। 3-4 पर्जायाव गावस्रादों। कंग्रेसआबो मोनदों, ट्रेक्टरा इउपिपिएल हिसाबै मोनदों, बिपिएफआ मोनदों, ओमफ्राय जिएसपि हिसाबै मोनदों। दा बर' भटखौ जोङो मेजरिटि मोनगोन, ओमफ्राय मुस्लिम भट बाहाय जोङो बावबो सेकेन्ड मेजरिटि मोनगोन। दा गासिबो साइलेन्ट भटआबो जोंनावनो गोग्लैदों बुंनो थांबा। दा गासिखौबो एनालाइसिस खालामनानै नायोबा दिनैनि दिनाव जोङो मिनिमाम खमथारावबो 30,000 आरो गोजौआव 80,000 बेखिनि डिफारेन्सआव क'क्राझाराव बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिआ देरहागोना रोखा दिनैनि दिनाव। पलनि जानाखि ट्रेन्ड आसामनि गासिबो चेनेलफोरनिखौ नायोबा मोनसे चेनेलनि बादै निउस लाइभनिफ्राय लानानै एनडिटिभि, एनकेटिभि, ओमफ्राय प्राग निउस, डिवाइ, प्रतिदिन टाइमनि बादै गासिबो बिपिएफ दोलोखौनो देरहानायखौनो होदों। आरो प्रतिदिन टाइमा बिजेपि प्लास होदोंबाबो बिथांमोनहा बहुद थाफ नेक टु नेक होननानै बुंदों। दा नोङो मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलनि एग्जिट पला जुदि देखायदोंबा एग्जिट पलनि ट्रेन्डआ निस्सय एसेबाबो कारेक्ट जायो मेजरिटियानो। आरो पाब्लिक अपिनियनखौ नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै नुदों।
पाब्लिकफ्रा मा बुङो, दा दखानदारिफ्रा मा बुङो, कमन नागरिकआ मा बुङो। दा बेफोरखौ नायोबा एग्जिट पला मोनसे सेम्पोल लायोथ', जेनेबा 14 लाख भटार्सनि गेजेराव बिसोरो मिनिमाम 50,000सो सेम्पोल लागोन। सेम्पोल लानानै बेनिफ्राय सोंगोन, रायजो राजानाव माखासे पेरामिटार्स लानानै सोङो। दा बाहाय नायोबा जिहेतु मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलानो बिपिखौ देखायदों, बिपिआ देरहानाया सियर। आरो मा जायो मालाबा थारमाने मोनसेल' समस्ति हिसाबै सोरबा एकुरेसि स्टाडि खालामनो हाया। खिन्थु जिहेतु मेजरिटि अफ दा एग्जिट पल बिसोरो बिपिएफखौनो देरहागोन होनना बुंदों। जोंबो जोंनि पार्टिनि तरफनिफ्रायबो देरहानायखौ नुदों। आरो जोंनि बिएसइउनि इन्टारनेल जानाखि सार्भे, आं दहाय बुंखाबाय 30निफ्राय 80,000, मिनिमाम गाहायाव 30,000, मेक्सिमाम जों 50-60 बिदि डिफारेन्स बा गोजौथाराव 80 बेखिनियाव देरहाहैनो हागौ आरो।